खुलुमबाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा आंनि आंगोनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोन, देग्लायसो गोदानै ओंखारनाय जाय सावथुननि मुङा आगर गैयि आर'नाइ, बे सावथुनखौ फैबाय थानाय 3 सेप्तेम्बर खालि लखिमपुर जायगानि बगि नदि बड' साहित्य भवनाव दिन्थिफुंनो आखायाव लानाय जादों। ओंखायनो बै सानखालि नोंथांमोना बयबो लोब लोब फैनानै बे सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै आं आसा खालामो। बे सावथुनखौ नायनानै नोंथांमोना थारैनो जोबोद मोजां मोनगोन आरो बे सावथुननि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे मिन्थिगोन बा बुजिगोन होननानै आं आसा खालामो। जाय सावथुना मोनसे आबुं समाजारि सावथुन, समाजनि बेले बेजे जानाय, समाजाव बायदि जानाय जाथायफोरखौ लानानै बे सावथुनखौ लिरनाय जादों आरो बे सावथुननि लिरगिरियानो जादों बिथां प्रबिन मैथा बर' आरो लोगोसे बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों बिथां अनजालु बसुमतारी। बै सानखालि नोंथांमोना जाहाथे गोबाव खालामाजासे बे सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारियाव जाहाथे सावथुनखौ नायफैयो आरो जोंखौ अरायबो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। सावथुननि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन एन्ड कमेडि। बे सावथुनखौ नोंथांमोना जोबोद नायनानै इन्टारेस्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो। बै सानखालि नोंथांमोना बे आगर गैयि सावथुनखौ नायनायजों लोगोसे बे सावथुनाव बाहागो लानाय महरगिरि बिथांमोनखौ लोगो मोनगोन, जेरै सोरां नार्जारि आरो प्रबिन मैथा बर', जेरै मोगथां, बिरमल, बिष्णु आरो बेयाव बाहागो लानाय महरगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना बे सिनेमा नायनायनि गेजेरजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगोन। ओंखायनो बै सानखालि नोंथांमोना गोबाव खालामाजासे बे सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होनना आसा खालामो आरो नोंथांमोननो आङो ट्रेलारखौ दिन्थिनानै होगोन। नोंथांमोना बे ट्रेलारखौ नायलांदो आरो बयबो अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय। बेबायदिनो नोंथांमोना अरायबो जोंनि बे सावथुन मुलुगखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। जायफोर बे सावथुनखौ गावनि जायगा बा फुजा मेलाफोराव लांनो गोसो, नोंथांमोना बे सावथुनखौ कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन आरो बे कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना आंनि बे थाम्बनेलावबो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे ट्रेलारनि गेजेरजोंबो मोनगोन। नोंथांमोना बे ट्रेलाराव एबा थाम्बनेलाव नुनाय कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों कल हरनानै नोंथांमोना गावबा गावनि जायगायाव लानानै थांना दिन्थिहैनो हागोन। उनाव बारा गोबाव खालामाजासे बे सावथुनखौ जाहाथे बयबो नायगोन होननानै आं आसा खालामो आरो बयबो गावबा गाव जायगायाव लांनानै अनसायगोन आरो लोगोसे माबा मोनसे नङा माबा मोनसे नोंथांमोननि सेराव मेसेज होनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। ओंखायनो नोंथांमोना बयबो नायलायदो आरो अनसायदो आरो बै खालि नोंथांमोना जाहाथे लोब लोब फैनानै बे सावथुनखौ जाफुंसार होगोन होनना आं आसा खालामबाय। गोजोन्थों। La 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 la. आफा, नों आंखौ सावहोदोंमोन ना? नोंसोरनि संसार जानाया मोजां जाया होननानै दिनै बे सावहोनो नांबाय आफा। आं गुनजेर नङा, बेरेसो आङो। जेराव बिबार नुयो बेयाव बिदै सोबो। नोंसोर बायदि माहाजोननि फिसाफ्राल' फरायनो मोन्थाय दं। जों बायदि दुखियानि फिसाफ्रा फरायनो मोन्थायानो गैया। आद्रि जागोन, फैमाल थांगोन, नों आरो आं सानैजों गावस्रालायोब्ला। मा सानो नोंसोर गावखौनो? बिमा बिफाया फोरोंदों मोजांथ' फराय। गासिबो मोजां जाबा गाज्रिखौ मालाय बोरै सिनायनो? You're under arrest, आदा। आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन आदा। जारो जारो खाउलाई फार्ने
गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसार होदों आं मिथिखाबाय आदा आंनाव मा बेराम जादों सिगारेटनि बिखुमनि सायाव केन्सार बेरामनि सावगारि होनायखौ नुनानैब्लाबो बेखौ बायनायानो आंनि जोबोद गिदिर गोरोन्थिमोन आदा आं मिथिगौ बर' समाजाव आं बायदि मानसिखौ लुबैया आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन सोलोंथाइ लानायाव गोसो हो बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो बे आर'नाइखौ आगर गैया आर'नाइ दाखालाम